खुलुमका ते हामबाय सिनि लुको हामफरायनि कमिटि तरफ थेके जों हाय ताइसा नुजा फाकिया सिनि टोटाल आपडेट ना बागै सिनि 10 तारिख जुलाइ रेजार्ट ना तंगमानि जों दाबो डेट जेमा चाबुखा सिनि दाबो 10 तारिख आगस्ट सिनि डेट बुंसिनाय ता हंगाय नरक अ तीनटा टिकेट नि बिसिङाव जदि तीनटा बिसिङ नायगे फानो अ फ्री बाय फानो नरक नक नांगे मानो तामबाय हंगाय अ नक खा केबोनि ड्रीम हाउस मानो केबोनि तंथायनक सामना बागै मानो ताइ नरक अ नक नि बादे गोबांमा प्राइस दंगो गारि दंगो ताइ टमटम रक दंगो ताइ नक बाय गोबांमा पदरे पद नरक अ प्राइस कुपन नरक नुगै मानो आसुनो हामबाय सिनि अरेजार अ मासनो तमनि 10 तारिखआव खना जों सिनि 10 तारिख आगस्ट अ खेला जोंको रेजार्वेशन नाय अपन बागै जों आबहावा हामनि बागै जों डेट न केसेस मा खाया गेट चापमन कारण खा एजेन्ट दङ टिकेट ननि लेट थाका वापि पामनि बागै अपन बागै बरबो नखर मालिया आरो बागै जों सिनि लुका हामफरायनि कामनि कमिटि थिके जों डेट किसे मासा बुखा नर नाकार मासानो जों 10 तारिख आगस्ट उनथिनाय सिनि तानि 10 तारिख आगस्ट अ मासानो तंगनि 10 तारिख आगस्ट उनथिनाय सिनि अरेजारनि सिनि अफारेशनाय नरनो अफानि कमखौ सायखनानै को पुरानो हामबाय नंगनो नरक बिन बिसिंदि काम काहांकै खनाय माखाना चिनि जे ताम दोगे रिजन तंमानि गाय जे कारण दग नरक काहांकै सायमांका जे डेट अफ चेंज मानि गाय नंनि बगै हायनो हाय जों लोको हामफ्राय कमिटि पक्ष थेके जों नंनि बागै आगि खाय नरक 100 टाका बाय कायसे टिकेट मानो गाय 5 टा टिकेट का तान खाय नरक 500 रां थांगो गाय तिनि जिमि गाय नंनि 3टा टिकेट तान खाय न कायसे फ्री अ सुजुग नरक टाइम हाय सुजुग 7टा सारदि अ एक्से कन्फ्यूज दङ लुकरगनि कोन रां खक्सा नाया कारिनो अ गारि न तांगरि जानाय रां खक्सा नांगया बुइ प्रब्लेम उंजागो ताम निंकाय अ जागा रां देना नांनो हनै सावो रां खक्सा नांगया सिनरो रां 100 बानो नों जे कुनु नाखांकाय फ्री मानाय गे 10 नक नि बनो रां क्लियर खारिवनो बैसावो 10 लाख बाय नक तांगरे मानो हनै नों रां नाना मुसे हंकाय रां नक तांगरे नाय नक नाना मुसे हंकाय ngorनाय रां 10 लाख नाय अब हाके जों सिनि लुका हामफरायनि कमिटि थेके तरफ थेके जोंबोनो जों दाबो लुकरक कन्फ्यूजन दङ आबन बागै अब हंकाय फार्स्ट लट दिनदौ फार्स्ट लट अब हंकाय सेकेन्ड लट गे बैसावो तांगै अ टिकेट हंकाय ngo गरै नक गरै सावो अब हंका फार्स्ट लट नि नक एड खाजगलिया सेकेन्ड हंका अब नक एड खाया आरो बनो कन्फ्यूज तांदि अमतान नक बनाय अमतान नक बनाय